हाग्रामा महिलारिनि अजद UPPL 500 रां हाजिरा होनानै मेलाव मानसि लाबोदों। बिस्तिबार खालि एनडिए जों मदद होजानाय UPPL नि बिजाथि जयन्त बसुमतारिनि नमिनेशन होनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय रायजो राजाफोरखौ सासेयाव 500 रां हाजिरा होनानैसो लाबोदोंमोन। बे गोख्रों अजदखौ होदों BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि शुक्रबार खालि क'क्राझार लकसभा बियाबनि BPF नि बिजाथि खाम्फा बरगयारिया नमिनेशन होदों। बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै जयन्त बसुमतारिनि नमिनेशन होनाय हाबाफारियाव UPPL साफायाव 500 रां होनानैसो गावनि हाबाफारियाव मानसि लाबोदोंमोन होननानैबो हाग्रामा महिलारिया बुंदों। बेखौबो मख'नो नांगोन दि शुक्रबार खालि थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि नमिनेशन होनाय समा बारग'लांबाय। शुक्रबार खालि जोबथा सानाव क'क्राझार ग्रीन फिल्डनिफ्राय BPF नि मददगिरिफोरजों लोगोसे गेदेर रेलि खालामनानै नमिनेशन गथायदों BPF नि बिजाथि खाम्फा बरगयारिया। खाम्फा बरगयारिनि नमिनेशन गथायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारि, देरहासार बसुमतारि, दनेश्वर गयारि, MLA रबिराम नार्जारि, बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, अनजालि दैमारि आरो गोबांसा। मख'नो गोनांदि क'क्राझार लकसभा बियाबाव गावनि देरहासारनाया रोखा होननानै खाम्फा बरगयारिया नमिनेशन गथायनानै दाबि खालामदों। क'क्राझार आरो दरं अदालगुरि बियाबाव जोंजों बादायग्रा रावबो गैया, गासिबो हारि हारिसानि रायजोफोरा BPF नो भट होनो थियारि जानानै दं होननानैबो खाम्फा बरगयारिया बुंदों। हाग्रामा महिलारिनि अजद UPPL 500 रां हाजिरा होनानै मेलाव मानसि लाबोदों। बिस्तिबार खालि एनडिए जों मदद होजानाय UPPL नि बिजाथि जयन्त बसुमतारिनि नमिनेशन होनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय रायजो राजाफोरखौ सासेयाव 500 रां हाजिरा होनानैसो लाबोदोंमोन। बे गोख्रों अजदखौ होदों BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि शुक्रबार खालि क'क्राझार लकसभा बियाबनि BPF नि बिजाथि खाम्फा बरगयारिया नमिनेशन होदों। बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै जयन्त बसुमतारिनि नमिनेशन होनाय हाबाफारियाव UPPL साफायाव 500 रां होनानैसो गावनि हाबाफारियाव मानसि लाबोदोंमोन होननानैबो हाग्रामा महिलारिया बुंदों। बेखौबो मख'नो नांगोन दि शुक्रबार खालि थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि नमिनेशन होनाय समा बारग'लांबाय। शुक्रबार खालि जोबथा सानाव क'क्राझार ग्रीन फिल्डनिफ्राय BPF नि मददगिरिफोरजों लोगोसे गेदेर रेलि खालामनानै नमिनेशन गथायदों BPF नि बिजाथि खाम्फा बरगयारिया। खाम्फा बरगयारिनि नमिनेशन गथायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारि, देरहासार बसुमतारि, दनेश्वर गयारि, MLA रबिराम नार्जारि, बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, अनजालि दैमारि आरो गोबांसा। मख'नो गोनांदि क'क्राझार लकसभा बियाबाव गावनि देरहासारनाया रोखा होननानै खाम्फा बरगयारिया नमिनेशन गथायनानै दाबि खालामदों। क'क्राझार आरो दरं अदालगुरि बियाबाव जोंजों बादायग्रा रावबो गैया, गासिबो हारि हारिसानि रायजोफोरा BPF नो भट होनो थियारि जानानै दं होननानैबो खाम्फा बरगयारिया बुंदों।